हेलो लोगोफोर, नोंथांमोननि थाखाय आङो मोनसे गोदान भिडिअ लाना फैलायबाय। दिनै गोदान भिडिअआव जोङो सावरायगोन 2020 PPCS इभेन्टआ अपेन जाबाय दिनैनिफ्राय। जोङो दानिया बे 2020 PPCS निनो फारसे दिनै फुल डिटेल्सै सावरायलांगोन। जोङो बे इभेन्ट्सखौ जोङो बोरै लानो हागोन आरो माबोरै मोनगोन। दानिया नोंथांमोनखौ मोनसे रिक्वेस्ट खालामनो लुबैदि आङो नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनोबा लाइक खालाम आरो कमेन्ट खालामहर आरो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामना ला। बिदिनो गोदान निउ इभेन्ट आपडेट फैनायफोरखौ आङो नोंथांमोननि सिगाङाव गोदान भिडिअ बानायनो हानाय बायदि आरो लाबोबाय थानो हानायनि। दानिया फैदो जोङो भिडिअखौ स्टार्ट खालामलांदिनि। दानिया जोङो बे 2020 PPCS इभेन्टखौ अपेन खालामनोसै। बेबायदि अपेन जाबाय जोङो बेयावनो दाख्लैनि भिडिअआवनो आङो मोनसे भिडिअ खालामखांखाबाय। बिनि थाखायनो आङो दिनै बेखौ बानायला, जोङो केलेन्डाराव थांगोन। दाबो जों नायनो हागोन बेयाव फाइनाल डे रिवार्डआव बेकपेक मोनगोन। जोङो नैबे बेखौ मोनगोन। जोङो दा सावरायगोन बेखौ जों माबोरै लानो हायो। आरो नै बेयावबो जोङो फार्स्टआवनो थांदिनि केलेन्डाराव थांदिनि। नै PPCS इभेन्ट केलेन्डार जोङो माला आरो मा थारिखआव मा मोनगोन जोङो नैबेयाव नायनो हागोन। नै 11/21/29 नि गेजेराव गेट रेडि फर PPCS नैबे माबाखौ मोनगोन जोङो। मा बुस्थु बेयो? ग्रेनेड। आरो 23/29 नि गेजेराव पिक इन उइनआ अपेन जागोन। माया अपेन जागोन? जोंहा नैबे अपेन जागोन। नैबे पिक इन उइन बेयावबो दायो अपेन जाथ'वाखै। 2 डेनि उनाव अपेन जागोन। जों बेयावबो माखासे बुस्थु बान्डल मोनगोन, रिवार्ड मोननो हागोन जोङो। आरो गेम गेलेनायाव जोङो 3x ड्रप अन 28/11 जोङो नैबेबायदि रिवार्ड मोनगोन। गेम गेलेखांनायनि उनाव रिवार्ड गोथां रिवार्ड मोनो। गेमखौ गेलेखांनानै बेक खालामोबा जोङो बेजों मा लानो हायो? नै जेब्लाखि नैबे टकेनखौ मोनगोन, लास्टआव टकेन मोनोबा नै गिफ्ट दङ बेयाव माखासे। नै जों गिफ्टआव नायनो हागोन मा मोनो। डायमन्ड रयेल प्रकार्स 90 बान्डल, फेमेल बान्डल प्रकार्स 60 सार्वर आरो बाउचार मोनगोन जोङो। बेबायदि मोनगोन नैबेयाव गिफ्टआव। जोङो बेखौ माबायदि कमप्लिट खालामगोन? जों बै टकेनजों जोङो बेखौ कमप्लिट खालामनो हागोन। जों माबायदि कमप्लिट खालामगोन? नै इउज टकेन 110 बिदि खालामनो हागोन। जोङो बेयावबो मोनलांबाय थागोन मोनसे। दानिया आंनियाव टकेन 6था टकेन दङ। आङो ससे देखायनोसै नोंथांमोननो। 3, 5 ल'सै। जोङो बे बाउचारखौ खालामनाय लोगो लोगोनो 3 डेनि थाखाय साननैसोनि थाखाय मोनथ'दों। जोङो बेयाव दायो बिदिनो मोनलांबाय थागोन 75 मानि 3 डे। जेब्ला जोङो नैबे कमप्लिट जाहैगोन ना अब्लासो मोनगोन जोङो पारमानेन्ट। दायो जाखिनि बेयाव मोनदों बेयो पारमानेन्ट जायाखै। जोङो बे बान्डलखौ मोनहैगोन। आरो बिदिनो आरो मा दंबावो? 3x एक्सप्लर गोल्ड प्रेमिट आरो 29 लगइन इन रिवार्ड। लगइन खालामनाय लोगो लोगोनो नैबे बेकपेकखौ मोनगोन जोङो जेब्ला 29 थारिख खालि लगइन खालामगोन। आरो 29 वाट्स दा फाइनाल बेयाव जोङो नैबे रिवार्डखौ मोननो हागोन। फाइनाल जोङो लाइभ स्ट्रिम नायनांगोन। जोङो लाइभ स्ट्रिम नै बेयाव मोनगोन जोङो 1 मिनिट, 5 मिनिट, 10 मिनिटसिम लाइभ स्ट्रिम नायनांगोन 29 थारिख खालि। जोङो होमबा मा मोनगोन? नैबे रिवार्ड मोनसे आरो लेभेल 8 नि कार्ड आरो लाइट आप द रोड वार 11/21/12/6 खालि मा मोनगोन जोङो? सार्बट मोनगोन, पेराशुट मोनगोन, ग्रेनेड मोनगोन। आरो 11/28/12/1 मडेस
रुपेन जोङो बेयाव नायनो हाबाय जोङो नै बेबायदिनो जोङो बान्डलखौ लानो हागोन 2020 नि PPCS नि इभेन्टफोरखौ दानिया जोङो बे नैबे माबाया माबायदि इमोटआ जोङो इमोटखौ नायनि स्टोराव थांबाय इमोटआ बोरै इमोट Some people are prisoners. जोङो बहा थाखो बे इमोटआ आंनियाव इयाव फैथ'वाखै बे इमोटआ जों बेबायदिनो नोंसिनाव फैदों जानांगौ बेबायदि इमोट मोनसे मोनगोन PPC20 जोङो बिदिब्ला दिनैनि भिडिअखौ एसेयावनो दोनथ'बाय बाय बाय